उन्दुनो ओंखाराखै लोगोफोर, मानोना गोबां हर थौबाय। थेवब्लाबो उन्दुनो ओंखारासै आरोना लोगोफोर। सानफा थौले एथ' खामानि मावबाय, अब्लाबो गोसोआव माबा मोनसे सोंलु जाखांफैयो। उन्दुनायनि निजोम सुदेम हरनि समावबो मेगनाव उन्दुनायनि मोनसे निसा गैयै जालाङो। बा बे निजोम हर सुदेम समाव बयनिबो गोसोआव उन्दुनाय फैयो, नाथाय दिनै आंनि गोसो मेगननि उन्दुनाय गैयि जालांबाय। बा मिथिया आं जेराव जिउनि बै दावबायनाय बुब्लि बेसेबा गोजोननि लामायाव दंसै। जिउनि निजोम हर बेसेबा बारबोबाय, अब्लाबो आंनि मेगनाव निन गैयै, उन्दुनो ओंखारि। जेन' थारै आं मा उन्दुनो हायै जाखो, गावखौनो हमदां हाया। मोनाबिलि 2 रिंगा जालायला। निजोम हरनि 2 रिंगा बाजिबाय, अब्लाबो मेगनाव उन्दुनाय गैयै, गोसोआव मा सानस्रि बेरखांदों, गावखौनो हमनो हाया जे आं मा जादों। बा ओंखायनो उन्दुनो ओंखारनो हायैनि थाखाय रायज्लायनो फंसेब्लाबो लाइभ लाबोबाय। नोंथांमोनजों लाइभआव दसे नुजाफैबाय। जेन' गोबां हर थौबोबाय, अब्लाबो जेन' आं मारै उन्दुनो हायाखै।
सुखु आरो दुखु जेन' बेयावनो दङदि गाबनाय आरो मिनिनाय जेन' जोंनि जिउ थांना थानायाव बेयावनो अनलायनाय दङदि जेराव जों थांना थानायाव जेब्ला जों गोमोरलांगोन अब्ला हरै बारायाव जोंनि आंगोआव लोगो सोर दं बेयावनो दं जोंनि अनलायनाय अराय जिउनि आंगो लोगोफोरजों सुखु आरो दुखु फोरमायनो हालायो रंजा बाजा गोसो खुसि नाथाय जों जेब्ला गोमोरलांगोन अब्ला जोंनि आंगो लोगो बहा लोगो मोनहैगोन थांना थानाय समाव बेयावनो दंदि गासैबो आंगोनि लोगोफोर बेसे गोजोन बेसे खुसि सुखु आरो दुखु रंजा आरो जिउनि थांना थानाय समाव बेखौ बेयावनो फोरमायो संसारनि गुबै आखु थांना थानायनि गुबै मिजिं Hello everyone. Hello, how are you? I'm fine and I'm good. And how are you? I'm good. This is good night, all my dear friends. See you tomorrow. Good night, sweet dream. I sleep in the bedroom. So beautiful night. Please trim the like and bell icon, like and bell icon. Please subscribe and new friends join me. Welcome to my live stream. Thank you. Welcome to my live. I sleep in the bedroom. Everyone, good night. Sweet dream. Sleeping down. Sweet dream. It's sweet dream. It's okay, my dear friends. It's sweet dream. Sleep in the bedroom. Okay.